निजेन्द्र बसुमतारी। गामिनि नामा? रामदेव गामिया। सिगां मा दोलोआव दंमोन? आङो सिगां UPPL दोलोआव दंमोन। माबाफोर बिबानाव दंमोन? आङो PCDR निफ्राय लानानै दिनैसिम रानिं आङो खासियाबारि प्राइमारि UPPL दोलोनि आफादगिरि। दिनै नोंथाङा मा दोलोआवहाय जगदान जाखो? आंनि दिनै BPF दोलोआव जगदान जानाया आङो UPPL दोलोनि एक्टिभिटिसफोरखौ मोजां मोनाखिसै। आं 10 बोसोर नायबोबाय। दिनै आङो बिनिखायनो BPF दोलोनि एक्टिभिटिसफोरखौ मोजां नुहुरनाय, लोगो लाज्लायनाया मोजाङै दङ। बेनिखायनो आङो UPPL दोलोखौ नागारनानै दिनै आङो BPF दोलोआव जगदान जादों। नोंथाङा दिनैहाय सासे गोख्रों मावथि हिसाबैहाय UPPL नि मावबोखानाय हिसाबै BPF नि जानानै माबोरै मावलांगोन? आङो BPF नि जानानै मावलांनांगौआ जे BPF दोलोआव जा नियम निथि दं, रुल्स दं, आं बे रुल्स बादिनो आं मावलांगोन। नोंथांजों सोरबाफोर जइन जाफादों नामा? दिनै आंजों लोगोसे रावबो गैथ'वा। उननि थोरोबाव फैबावगोन आंजों लोगोसे। नोंथाङा गोसो जानानैहाय BPF दोलोखौ बजबनानै जइनिं जायो? औ, आङो गोसो जादों आरो मोजां जादों। आंखौ रावबो बरायाखै। आंनि गोसोआनो BPF दोलोआव बोदों। बे BPF दोलोनि एक्टिभिटिसफोरखौ मोजां नुहुरनाय, साननाय हनाय गोरोबज्लायनाय। मानो होनोबा आङो 10 बोसोर UPPL दोलोआव थानानै गोबां नोजोर होबोबाय। बे दोलोनिया गावनि गाव संसार जानायनिखौल' नायो, खुनु गुबुननिखौ नाहरा। गुबुना उखैदों ना गांदों गावनि पार्टिया, गावनि भटार्सफ्रा, दा बेखौ बिसोरहा नायनांगौनि खुनु माबा गैया आरो साननाय गैया। बेनिखायनो नोंथाङा BPF दोलोआव हाबफैदोंमोन? औ, बेनिखायनो आं BPF दोलोआव हाबफैबाय। मानो होनोबा नियम निथि रुल गैयि होननाया UPPL दोलोआ थांनाय आंजों समान खस्थ' खालामबोनाय, जेनेबा बुरासारा प्राइमारिनि मानाव गेदेर रजनिकान्त राभा बिथाङा गोबाव बोसोर खाथिबोदोंमोन। दा बिथांखौबो जोबनायाव आखाइ गोजायै हंगारदों। आंहा बिथांनि थाखाय गोबां दुखु थादों खाथिबोनाय हिसाबै। आरो बेबादिनो बे बुरासारा प्राइमारिनि गाहाय नेहाथारि UPPL दोलोनि रहितन नार्जारि बिथांखौबो बिदिनो अनास्था बाहायदों जोबथारनायाव। दा आंबो बेखौनो सानदों, जोबनायाव आंबो बिथांमोन बादिनो अमासि जानानै ओंखारनांगोन। आं नैबेखौ उननिखौ नाहरनानै ओंखायनो सिगां आङो दिनैनिफ्राय BPF दोलोआव थानानै भटार्स जानानै आङो दोलोआ जे रुल नियम मावनो थाखाय आंनो बिथोन होगोन, आं बेबादिनो मावलांगोन।